100 사십 번에 100 그라 100 Hello logofor Ani muas sidar besari nonton ko ani fisna porlaibai mane जों साइकेल राइड खालामना देरसिना माबा डिडि ब्लग ओमफ्राय साइकेल लोगोसिना नैलाय डिडि ब्लग जों सिलिक दंबावो आलालाय मिस्टेक जायो ओमफ्राय जों दा अबे थांगोनमोनलाय खिथाना होदो एसे माबा मा होनलाय कुवारि ना मा होनो जायखिया नोंसोर मिथिनाय नङा माने माबा बावखुंग्रिनि हाजो खाथियाव आरोना दै गयो माने नोंथांमोना नायनो हागोन नै जों माजों थांनो नागिरदों बाइकजों मा बाइकआव माबा नुखाबाय जानो हागौ खेबसेबावसो बा 200 लोगोफोर ओमफ्राय नै ओरैजाय दं माबा 390 एडभेन्सार माने नोंथांमोना नायलांबाथाय लोगोफोर जों माने बिनिफ्रायनो सुरु खालामबाय लोगोफोर स' गाइसमोन मोनहांखाबाय नै माथो दोमो ओमफ्राय नै जोंना बिथाङा डिडि ब्लगआ लागाव ओमफ्राय नै सासे लोगो ओमफ्राय नै मोनहांबाय लागावथ' फुरा हिं फुरा सासबाय आरोखि ना मोनाय थागोन ओमफ्राय नै फिल आरोखि ना माबानि मा फिल होनलाय बेखौ सर' केन्द्राबिला बथ' केन्द्राबिल होनो बिनि माबानो फिल नै लोगो माबा गाइसमोन माने नै दिनैसो ब्लग बानायलायबाय ओमफ्राय होलांबाय जों फाहारबारि ना साहारबारि होनो बेहाय होमबा गाइसमोन नायलांबाय था नै लामाफ्रा ओमफ्राय नैबेनिफ्राय अबलि मोनसे र' देखायगासिनो दं गासिबो माबाजों आरोना बालाजोब बेहायथ' मारै मारै सालायनांगौथ' एकदमबारे बोरैबा बोरैबा जालाखागोन होमबा गाइसमोन नै माबा सरायघाट दालाङा मा दालां होनो बेहाय दंफैयो आरोखि ना ओमफ्राय नै जों दा मोनहैथारसै ओमफ्राय नै लोगोफोर दङ ओरैजाय ओमफ्राय ओरै नायनो हागोन ओरै फैनो मोन्दों ओमफ्राय लामाया बिराद दालाङा जाखाबाय माने लोगोफोर दामसे बानायहांदों लुहांदों दासो लुहांदों आरोखि ना माबाजों मा होनो माजों लुदोंमोनलाय खदालजों जेसिबि होनो बिजों लुहांदों आरोखि ना लोगोफोर जेसिबिजों ओमफ्य नै ओइयाव थांनायदों जों लोगोफोर थांनायदों बैयाव बारा गोबाव देखायलागासिनो ज' गानदांगासिनो औ बेयाव गानदांगासिनो दं गासिबो दामाव ए कबिराज स्ट्रेट ना बि स्ट्रेट होननाय बिसो फैलाजोबगोन होमबा गासिबो नायलांबाय था गासिबो आंनि साइकेला बेनो आरोखि ना नोंथांमोना नायनानै लादों आंनि साइकेला माबायदि मोजां ना गाज्रि कावासाकियाबो फेल बुंराखि ना माबा मा होनोलाय मा साइकेल होनोलाय बेखौ दाब्लिं साइकेल होनो ना साब्लिं साइकेल होनो गाइसमोन नायनो हागोन नै हेन्देलफ्राव दिन्थिलाबायसै आं एसे साफैलाबायग्रासोलै आरोखि ना बिसोर साग्रासो आरोखि ना गाइसमोन बिसोर साग्रा दा नायनो हागोन नै ओमफ्राय ओरैजायबो दं आरोखि ना बाइक सिस्टेम आरोखि ना माबा इन्जिनल' लगायनो बाखि आरोखि ना गाइसमोन ओमफ्राय मा होनो लागायगोन र' गाइसमोन नोंथांमोना उनाव नुनो मोनगोन आरोखि ना लागायगोन आं बेखौ गियार थियार बख'ला जोबनानै एकदमबारे माबाफोर लागायगोन आं मा होनो बेखौ इन्जिन लगायगोन आं नैबेयाव लगायगोन आं नैबेयाव गाइसमोन दावहाय हास्लाबावनो गाइसमोन दा मोनासिगौमोन ना गाइसमोन उनाव लागायसै आङो बेहाय इन्जिन लगायगोन आरोखि ना ओमफ्राय जों दा नायलांबाय था गाइसमोन नै माबा डिडि ब्लग बिथाङा बियाबो ब्लग लागासिनो दं लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो ओंखारनाङा रावबो माने भिडिअखौ स्किप खालामना दा थाङो आरोखि ना फुरा नायलांबाय था होमबा नायलांबाय था गाइसमोन जों थांगासिनो दं जों साइकेल सालायनायखौ सुरु खालामसैलाय गाइसमोन होनबा आं दा नै MP3निफ्राय मा होनो MP3 ना MP2 होनो बेनिफ्राय माबे लामायाव साइकेल सालायगासिनो दं नै MP3 लामा आरोखि ना लोगोफोर नायनो हागोन दाबो MP4 मोनथ'वाखै लोगोफोर MP3 फुरा MP3 आरोखि ना नै अन्थाइजों माने दालां बानायगासिनो दं ओमफ्राय नै जोंना डिडि ब्लग बिथाङा साइकेल सालायदों आरोखि ना माने साइकेल सालायगासिनो दं जोंबो आंबो ओमफ्राय नै MP4 मोनबाय लोगोफोर MP4 फुरा सिबखावसै आं र' 1 2 3 र' सासेनोसै फुरा गियारा फुलखा ना बहाय फुरा सिबबाय आं गाइसमोन फुरा लागायगासिनो दं गाइसमोन नै जोंहा माबा डिडि ब्लग बिथाङा साइकेल सालायगासिनो दं माने 1 गियाराव होनानै सालायदों नै 1 गियाराव फुरा भिडिअ लागासिनो दं बिथाङा फुरा नै नायनो हागोन दा गाइसमोन फुरा माबा ड्रनसो इंगिलि लागासिनो दं गाहायनि इंगिलि होमबा गाइसमोन नायलांबाय था माने डिडि ब्लग बिथाङा फुरा माबायाव मा होनोमोनलाय 100 सालायबाय नागिरदों नायलांबाय था लोगोफोर दिन्थिगोन आं फुरा सिबबो नागिरदों आरोखि ना लाबोगासिनो दं बिथाङा माबा 100 सालायबाय जाहैदों ओमफ्राय आंथ' नै 1 गियारावल' होनानै सालायगासिनो दं दा नै फुरा दाबो फैयारा फाग्लायालाय न'आव थांसिगोन ना बिसोर खिनो ओंखारनानै गाइसमोन फैथारसै नोंथांमोना नायलांबाय था फुरा जिखा आरोखि ना भिउफ्रा बोरैब्रा दाबो फैया माथोलाय गाइसमोन फैगासिनो दं नोंथांमोना नायलांबाय थादो बिथाङा होबोगासिनो दं दा 100 सालायनानै बोरैब्रा 100 सालायबाय नालाय आरो होनबासो दाबलाय मोजांलै गोथावनि र' गाइस होलांबाय बिथाङा सियाव होलांबाय आं होलांसै र'
नायलांबाय था दाबो मोनहैयाखै माबाखौनो जायगाफोर जोंनि मैथा बारियाव माने खिया होनदों नामा आदसा नायलांबाय था लोगोफोर स' गाइसन बे मा गामिथाय आंथ' मिन्थियालै आंनो जायखिया फैदोंल'सो फै थगायबाय गाइसन थगायाखै मोनथिया आरोखि आङो गामिखौहाय मोनामदों एसे सिगां सालाय मोनामदों जाहैदों गाइसन आङो गाइसन नै ओरैजाय लामा दं आरोखि ना ओमफ्राय ओरैजाय लामा गाइसन नायलांबाय था आंनि मोखांखौलाय बेसेबां देखायबावनोब्रा मोखांफ्रानो सिथर गोजा र' गाइसन सिगांथिं दिन्थिना होनोसै र'लै दलाथारलै नै दलाथार गाइसन मोनथारसै जायगाखौ मोनथारसै नै दासो फरेखा दालां मोनदों नै फरेखा दालां दासो हिमालय हाजोआ दासो मोनदों नै हिमालय हाजोआ बेनो आरोखि ना फुरा हिटखा आरोखि जायगाफ्रा केमेराया एसे फुदलाला नुदों र' फुगारना होनां एसे गाइसमोन नै दिदि लग बिथाङा माबा आंखौ भिडिअ लादों आरोखि ना नायलांबाय था नै दासो मोनजेनहांदों र' एसे बोथाबना 360 एंगेलाव बोथाबना खिन्थानि र' नै बिलाय गाइसमोन बानाय दिन्थिथाया दा खाथियाव थांबा देखायगोन आं गाइसमोन नायलांबाय था दासो नै गाइसमोन नै आंनि साइकेल स्टार्ट खालामफिनसै आं सालायनायखौ गाइसमोन नायलांबाय था स्किप खालामना थां दिनैनि भिडिअखौ फुरा देन्जार जाखागोन आरोखि ना हाजो साइकेल सालायथिंलाबायनाय लोगोफोर माबा दिदु बिथाङा लामा नैलाय मा खालामलायो फाग्लासो बेफोरनि फावाखि मोजां एकदम आलदाखा आरोखि ना माने खामोदों बाइकआ गाज्रिसो गाइसमोन माने बिथांनि बाइकखौ मनस्टार नुसिगोन गाइसमोन नोंथांमोना नेनानै थाबाय था गाइसमोन नायलांबाय था फुरा हिट जागोन आरोखि ना बिथांनि बाइकआ गाबनो ओंखारबाय आं बिरादनो बिथाङा फाम सोलाबाय थानांगौ लामा गाइसमोन बिथाङा माने एगजाम जाना दोङो माने आं लेंथाबथारबाय आरोखि ना दिनै भिडिअ बानायनोथ' होननानै माने आंबो गोबाव जाबायमोन भिडिअ बानाया माने ज' मोनसे भिडिअ लाबोनो नागिरदोंमोन आरो ना एगजाम जोबनानै ओमफ्राय बे एगजाम जोब्बाय आरो एगजाम फैबावबाय मोनसे खर' जाग्रा माने गाइसमोन जोंना स्कुल जालागासिनो दं माने जासोबाय थायो माने आंबो सानदोंमोन एगजाम बायनानै फुरा हिट भिडिअ बानायनो मोनसिगोनदांलै सानदोंमोन आं स' नै सानैनाबो एगजाम जानो नाय माने आंना जाथ'वा दानो ओमफ्राय दिदि ब्लग बिथांना जानोसै आरोखि ना 15 डिसेम्बर जागोन नै एगजाम बिथांना गाइसमोन नै फामफोरखौ खाना लादों नै माहाय लायो नै गैयालै फामफार लाग्राया गैया लाबोआखै आं भिखारिसो गाइसमोन फुरा भिखारि आरोखि ना जोङो स' गाइसमोन नायलांबाय था नै आंनि बाइकआ बावसो दङ गाइसमोन ओरै नायना ला गाइसमोन हाजोआ ओरै नै जोबथाबाय आरोखि ना ओरै बिजों थांगोन जों गाइसमोन गाइसमोन नै गियारखौ सिफायबाय आं ओमफ्राय नै नायनो हागोन ओमफ्राय दा फुरा मानखोनसै आंनाथ' बाइकआथ' फुरा माबा गैखाया मा होनोमोनलाय माबा होनो दिगदार गैखाया आंना आरामसे मानखोनो हायो स' गाइसमोन नायलांबाय था आंनि बाइकआ मारै मानखोयो स' गाइसमोन आंना जेबो बोलो जाया आरोखि ना माने गियार दं ओमफ्राय नै जेबो बोलो जाया आरोखि ना आं मेङाबो नाय गाइसमोन फुरा गोजौ माने टिभिआव बिथाङा ओंखारबाय आंनाथ' जेबो ओंखारनाङा गाइसमोन स' गाइसमोन नायलांबाय था आं फुरा गोजौसिम सालायलांगोन आरोखि ना गिदिर जाहैदों नै टिभिआव बिथाङा गिदिर जाहैदों स' गाइसमोन नै बेसेबां गोजान नुथायखौ नायदों ला Didilu bicara, mana? Ayo. Didilu, yang siapa? Didilu bicara yang siapa ya? Ayo duduk sih. Ada soal saya kat sana. Ada kan? Ayo. Ayo. Nai. Wah. Ni lah, kakak kakak. Agak cuma nunduk nak jeng. Muka kamu nunduk roh, cipin selangnya. Terus deh sakit. Okay, let's go guys. Yang udah sini dulu nih. Pura, harus dong pilih nih. Jago pura. Biar kita naget. Yang ngerjain selak itu. Mana? Papung dia aja boy nih guys. Boy nih, apa?
मा होनो बैसागुआव बेरायफैनो हागोन गाइसमोन माने जों नै हासो गिदिरसो दंफैयो गाइसमोन जों माला दा हरनि 12:00 सहैनो जानो हागौ नै ओमफ्राय साना एसे हाबबाय आरोखि ना नै नायनो हागोन नै एसे गोजान आंना न'आ बैयावसो मिथिबाय रावबो मिथिथ'वामोन नै आं खोन्थाबाय बैहाय स' गाइसमोन डिडि ब्लगनि न'आ बैयावसोमोननो बैयाहाय बिथिं नङा ओरैथिंसो बैथिंसो ए बैयावसोनो ओरैजायसोनो गाइसमोन ओरैजायसोनो ओमफ्राय बेखौ बारलांनांगौमोन मोनगोन ए बेखौ बारलांबानो मोननो गाइसमोन माबाथिं दिहिरबिलथिं ओरैजाय दिहिरबिल थाङो आरोखि ना माने लामाया ओरैजायसो ओमफ्राय माने ओरैबो थांजायो आरोखि ना ओमफ्राय नै नैखौ देनोसो नागिरदोंमोन आं खाथियावथ' देखायनो हालांबा मानसिफोर दं गाइसमोन लामाफ्राव बिदि कन्डिसनफ्रा ओमफ्राय डिडि ब्लगखौनो आरो थांगोरबाय आरोखि ना माने आं भिडिअ बानायदों आरोखि ना भिडिअ माने केमेराखौ अन खालामनो बिराद खस्थ'लै आंना माने बाइसथ'बा मिथिला लामाफ्रा नाय माने नै गोजौथार आं साइकेलखौ सिबलागासिनो नै बेनो नै नायनो हागोन नोंथांमोना आं मेंबाय आरोखि ना गाइसमोन नायलांबाय था नै हाना खाथां जों माने हाजो साइकेल सालायगासिनो ओमफ्राय ओरै नायनो हागोन नोंथांमोना गाइसमोन ओमफ्राय माने जों हाजो गिदिर सालायगासिनो आरोखि ना ओमफ्राय नै डिडि ब्लग बिथाङा सालायनो हाला जाहैदों साइकेलखौहाय आयौ स' गाइसमोन नोंथांमोना बिदियाव बेरायनो लुगैना लुगैया लुगैबा कमेन्ट खालामना बुंहर माने कारबो फैजायो आरोखि ना लामाया बरिया गाइसमोन भिडिअआ एसे बांद्राय मोजां जायासै जानो हागौ आं माने बोरैबा लागासिनो जाबाय भिडिअखौ मेंबाय गाइसमोन नायबाय था गाइसमोन भिडिअखौ दिनैनिखौ फुरा नायजोबलां आरोखि ना स्किप दा खालामथार एकदमबारे भिडिअखौ फुरा नुबाय गाइसमोन बेसेबां खस्थ' भिडिअ बानायनानै हगारो जों नुबाय बिथाङा फानफा जालायनानै भिडिअ बानायफैदों बेसेबां खस्थ' फुरा नायलांबाय था स्किप खालामनो आरोखि ना नोंथांमोना साला नोंनिया साला गाइसमोन नोंसोर भिडिअखौ स्किप खालामोब्रा स्किप खालामनो हाना जोंबो एसे दुखु मोनो गाइसमोन नायबाय था नै एसे मोनाबाय आरोखि ना गाइसमोन आं डिडि ब्लगखौ भिडिअ खालामनि से भिडिअ खालामनि दा लोगो मोनसिगोन गाइसमोन नायलांबाय था आरोखि ना जिब्रा भिडिअ बानायनो र' एसे फाग्लाखौ माबाखौ मा होनोमोनलाय मोसौ सिखाव जोंनाव बोरमा खावनो नै बोरमा खावनाया जिब्रा बोरमा खावबावरा जोंनावहाय गाइसमोन भिडिअ खालामनि आं बेखौ गाइसमोन नै डिडि ब्लगआ माबा होनोमोनलाय 100आव सासे जोब्बाय नै 100आव फुरा 100आव सासे लांबाय नै फुरानो आंबो 100आव होलांसै थ' गाइसमोन नायलांबाय था दिनै भिडिअखौ स्किप दा खालाम Air hikar sini. Ayo. Coba guys, break home selamnya ya kerja sini. Siapa ni dah suan. Ayo गाइसमोन आंना मबाइलानो जल्दाव गोलैदों नै दसे गोबाव थानाय ना मबाइला जल्दाव गोलैदों आरोखि नै ओमफ्राय माबा स्टेननिफ्राय जल्दाव गोलैदों आंना माने नायनो हागोन नै लामाया नैबेयाव जादों आरोखि ना नैबेयावनो ओमफ्राय बैयावसो ब्रेकआ हमहैदों आरोखि ना नै ओमफ्राय हाखरबारि आरोखि ना माने हाजो गिदिराव नै नायनो हागोन लोगोफोर नै बिनिफ्रायनो फुरा ओरै हमलांदों आरोखि ना ब्रेकखौहाय नै jwbjaखौ ब्लगआव सुरि दं ना जेबो सुरिनो दं गाइसमोन नै ओमफ्राय मोनाबाय आरोखि ना ओमफ्राय नै बेहाय दसे थादों आरोखि ना ओमफ्राय नै डिडि ब्लग ओमफ्राय सासे लोगो ओमफ्राय फुरा खस्थ'यै फैबाय ओमफ्राय आंना मबाइला बै दहलायाव गोलैदोंमोन आरोखि ना ओमफ्राय माने भिडिअखौ बेहाय स्किप खालामथ'दों आं नोंथांमोनाबो नुदों जानो हागौ भिडिअआ स्किप दसे जाथ'दोंमोन स' गाइसमोन नायलांबाय था ओमफ्राय नैबेयाव 2000 मा होनोमोनलाय 19 लिरनाय दं नैबेयाव र' आं बे केमेरानि देखायगासिनो दं अब्ला आरोखि ना नै खोमसिसे एकदमबारे बोरैबा नुथावथाव आंथ' गिलायलाङोलै बिदि जायगायाव फैनो ओमफ्राय डिडि ब्लग बेखौ मा हाजो होनोमोनलाय डिडि ब्लगआसो मिथिगौलै आंनो फैफेराखैमोन डिडि ब्लगआसो लाबोदों खवारि बारना फैनांगौ जाहैदों ओरै औवाबारि मोनसिगोन आरो ना ओमफ्राय औवाबारि मोनसिगोन सोरबा मिथिगौ नामा खेनसे मामलाय पेरालाइटिं जादोंमोन ना बेहाय बेखौ देखायगोन आरो ना बेजों फैयो आरो लामाया बे बेखा ओमफ्राय जाय मा होनो फैफेराखै मानसिफोर आरोखि ना माने गाइसमोन माने फैनो हागोन आरोखि ना बे लामाजों जिबलाय थांजायोनो लोगोफोर माने नायलांबाय था आं भिडिअखौ सर्टथार आरोखि ना स' गाइसमोन नायलांबाय था गाइसमोन जोंनानै दासो रायहा मोनफैदों
बेनो गाइसमोन नै हाजो सिंनिफ्राय मोनाबाय नै गाइसमोन बैनो खिना माबा मा बिरग्रा होनो बेखौ आंथ' मिथिला मा होनोमोनलाय माबा गाइसमोन नायलांबाय था नै दासो मोनफैदों आरोखि ना फुरा मेंसिजोब्बाय आं ड्रन शट लानि लोगोफोर ड्रन शट मबाइलनि ड्रन शट नै लोगोफोर ड्रन बेनो आरोखि ना माबा बावखुंग्रि ओरैजाय बावखुंग्रि ओमफ्राय ओरैजाय माबा दांदुफुर आरोखि ना ओमफ्राय ओरैजाय ओरै दिहिरबिल थाङो आरोखि ना ओरैजाय बैजों मोनसे लामा दं ओमफ्राय ओरै दिब्लाय थाङो बिलाय बेजों ओरै दिब्लाय सहैयो आरोखि ना बे लामाजों बैयाव न' दं ओमफ्राय गाइसनो नैबेजों फैदोंमोन आरोखि ना ओमफ्राय नै बेयाव न' दं बर'फोरनि न' आरोखि ना ओमफ्राय नैबेथिं जोंनि न'आ दा ओमफ्राय जों दा थांसिनगासिनो दं ओरैजाय माने ओरैजाय फैदोंमोन नालाय दा ओरै थांसिनसै जों ओरै गिदिंलांसै ओरैनो स' गाइसमोन नायलांबाय था नै दिदिब्ल' बिथाङा मेंबाय जाहैदों आंना दैबो गैया जाहैदों ओमफ्राय नै बथलखौ देखिलाय बथलाथ' खालिखा नै फुरा खालिखा जोंना बथला सोनो बावदों गाइसमोन नायलांबाय था लासैनो ओमफ्राय जोंना फामा एसे प्रब्लेम जादोंदांलै र' सेरना नायनि नै स' गाइसमोन नै नायनो हागोन नै आखायानो ओरै गोदोलायबायसो नोंना मोदोमानो गुरैखालै मोदोम आंना गुरैखा जायो स' गाइसमोन नायलांबाय था माने मोनाबाय आरोखि नै फुरा मोनाबाय आरोखि मबाइलानो स्विच गैला नै मा दुरुं ओमफ्राय नै मा दुरुं फिदिंलागासिनो मा दुरुं फिदिंनो नै मा दुरुं फिदिंनो आयौ नायदो जाला लोगो माइक्र' फिदिंनाय जाहैदों नै लाव बेगर फिदिंनाय जाहैदों गाव माने लाव बेगरजोंसो रायलायना आङो लाव बेगरजों रायलायनाय जाहैदों गाव ओमफ्राय नै बेजों फैबाय जाबाय बै माबा मा होनोमोनलाय दांदुफुर ओमफ्राय दिब्लाय थाङो दिब्लाय मा बेजों दिहिरबिल थाङो गाइसमोन नैलाय बैजों दिब्लाय बेजों फैयो आरोखि ना बिलाय दिहिरबिल बेजों दिहिरबिल थांजायो नायनो हागोन नै गाइसमोन टाइम लायनानै दंखायो नै गाइसमोन बेजों थाङो दिहिरबिल लांनाया बिलायजों ओमफ्राय जों दा गाइसमोन नैजों थांसै आरोखि ना बेजों ओमफ्राय बै हाजो नुहुरनाया आं दासो गोसोखांदों माबा दांदुफुर ओमफ्राय बेहाय पेरासुट बिरहैयो आरोखि ना पेरासुट उरायो आरोखि ना माने एबार बैसागुआव उरायहोनो हागौ माने आं फैफेराखै ओमफ्राय दिनैसो फार्स्ट टाइम आरोखि ना भिउफ्रा दा हिट नुबाय आरोखि ना नै एसे खोमसिबाय मोनाबाय आरोखि ना एसे केमेरायाबो खोमसि नुबाय ओमफ्राय दा थांबाय थानोसै जों दा बुंनो रोङा आरोखि ना जों न'आव थांबाथ' जों मोनाहैखागोन टाइमा पासथा जासिगोन आरोखि ना लोगोफोर ओमफ्राय माने मा बुंनायानो ओंखारलाखुबाय जेबो नायलांबाय थादो गाइसमोन बेनो आरोखि ना जोंनि मास्टारा जोंनि आरोखि ना बै हाजोआ एसे समायना नुदो समायना गाइसमोन नै मा बानायदां सिटिं एसे नै एसे सिटिं बानायदों जाहैदों गाव मारै सोलागासिनो दं आसोला बुरियाव माने बेना बुरिया एसे लिक जायो ना सम सम लिक दं माने फांसे सोनानै फांसेसो बे मानि थाखाय फांफा लाबोदों मिथिगौ नोंसोरो बेना उदैया सम सम माबा जायो मा होनो बारग'यो गाइसमोन नायलांबाय दा मोजां नुबाय दिन्थिना हरनांलाय मोनाबायबो आंहाथ' मबाइलाव बेयाव थल गोलैखादों फाग्लाखासो दसे सिरि थानो लुबैदों आं आया आंनि मबाइलावहाय थाबो खेवना नुलायदों आं गाइसमोन नायलांबाय गाइसमोन माने मोनफैबाय माने जों भिडिअखौ माने मोनानायखाय बानायबोआसै माने जों मोनाबाय ओमफ्राय नै माबाया मा होनो डिडि ब्लग बिथाङा थसे नायदों आङो नै आयौ मोदायसो नुखायो एकदमबारे स' गाइसमोन माने मोनाबाय आरोखि ना माने भिडिअखौ बानायबोआसै जों माने बानायबोनाय माने गाज्रिमोन ना गाइसमोन ओमफ्राय जों माने नेक्स्ट टाइम थांनानै बानायसिगोन माने मा होनो साइकेल राइड ओरैनो फिसा खालामदोंमोन आरोखि ना माने खस्थ'थार बिराद खस्थ'यै भिडिअ बानायबाय आरोखि ना जों दिनै मा बुंनो मबाइलानो सिबाय गोलै मबाइलानो थलथब गोलैदों आंना मा होनोमोनलाय ओरैबायदि आरोखि ना फुरा सेव सालायबाय दाना दंलाबो लामाया एकदमबारे सिदानो आंथ' सिदासो नुदों माने थांफेरनाय मानसि लामाया अबे गाज्रि अबे मोजां मिथियासै ओइ जा जिखिया जाहोना लागाव सासिजोब्बाय आं आंबो 100 होनानै सालायग्रा नालाय वानाव होनानै सालायग्रा मानसि नङा नालाय होबाय दाना नै थलथब गोलैबाय ओमफ्राय माने आं दा न'आव थांसै आरोखि ना माने नै जोंनि लामाथिं दंफैयो आरो ना थांसिगोन बेखौ थिनहरसै जोनानै माने आं थांसै आरोखि ना माने आंखौ जोनानै थिनहरसै जाहैदों मेंबाय माने जों माने हाजोआवसो थांखानाय नालाय मेंखागोनानो फाग्ला अफर'ड माने गाइसमोन मा होनो आरो मोजाङैथ' देखायजोबनो हायासै माने एसे देखायबाय आरोखि ना एसे माने मोजां जेसेबां हानाय बेखौ दिन्थिबाय माने जा खस्थ' सोरबा बिदि ब्लगिं खालामनाय सोरबा बिदि अफर'ड खालामनाय दंबा मिथिखागोन आरो ना खस्थ' जायो होननानै स' गाइसमोन मा बुंनो स' गाइसमोन दिनै बेखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनबा लाइक साबसक्राइब आरो कमेन्ट होहर ओमफ्राय मानि लोगोफोरजों शेयार खालाम फुरा सापर्ट खालामनांगौ आरोखि ना नोंथांमोननि लासैनो सापर्ट खालामलांबाय दा
भिडिअखौ नायनानै स्किप दा खालामब्रा मा भिडिअखौ नायनानै स्किप खालामो नोंसोरलाय फुरा नायजोबलांबानो जायो ना नायनो बायो जोंनि मोखांखौ चक्लेट थरसे मोनजागोन होनबा बुजिया जोंनि भिडिअखौ नायनो बायो एकदमबारे ओंखारलांखा नङा मा होनो लोगोफोर दिनैसै एसेनोसै भिडिअआ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय लोगोफोर मोजांबा लाइक साबस्क्राइब एन्ड कमेन्ट खालामनो दाबाव लोगोफोर आरो भिडिअखौ आरो चेनेलाव गोदान हाबफैदोंबा साबस्क्राइब खालामना गालां लोगोफोर बाय बाय एकदम साबस्क्राइब खालामना गालांखार